खुलुमबाय बेलासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बिटिआर सरकारनि 2 बोसोर आबुं जानायनि फालिथाय फोरबोआव हाग्रा बिफाननि मानाव गेदेर रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेरफ्रुसार बिबुंथि लाखिदों। मिथिनो मोननाय जादों दि बिथाङा आथिखालनि बिटिआर ओनसोलाव मैदेरनि उदखार जानायनि जाहोनखौ रोखायै फोरमायदों दि थांनाय 17 बोसोर BPFनि खुंथायनि समाव रोजा रोजा बिगा हाखौ एवस्रांनानै साहा आबाद खालामनायनि थाखायनो दिनै बिटिआर ओनसोलाव मैदेरनि उदखारा बारा जादों होनना बिथां आ फोरमायदों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं दिनै आसामनि उदां MLA अखिल गगैखौ आसाम एसेम्ब्लिनिफ्राय सासपेन्ड खालामदों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनाय बादिब्ला बिथां अखिल गगैआ आसामाव जाफ्लेबाय थानाय आइजोफोरनि जिनाहारि खालामजानाय आरो आइजोफोरनि अयथासार खालामजानायनि सोमोन्दै बाथ्रा दिखांदोंमोन। बेनि थाखायनो आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि मानाव गेदेर बिस्वजित दैमारिया बिथांनि बाथ्राखौ हेंथा होनानै एसेम्ब्लिनिफ्राय सासपेन्ड खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं बाइक स्टेन्ड खालामग्रा 7 सुबुंफोरखौ हमनो मोन्दों। मिथिनो मोननाय जादों दि आथिखालाव आसाम पुलिसफोरा बाइक स्टेन्ड खालामग्रा सुबुंफोरखौ जोबोर गोख्रों नोजोर होगासिनो दं। बेनिनो फिथाइ महरै मैया हाइलाकान्दिनि माहारियारि राजालामानिफ्राय 7 बाइक स्टेन्ड खालामग्रा लाइमोन सेंग्राफोरखौ पुलिसफ्रा हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं गोजोनथाव खौरां गोदान दिल्लीनि टाइग्रास स्टेडियामाव खुंजानाय 19 निफ्राय 20 अक्ट' दिसेम्बर 2022 नि सुपार गल काराटे लीग बादायलायनायाव क'क्राझारनि एसिस्टेन्ट कमिशनार एबा ACS रिमा हालैआ ब्रन्जनि मेडेल मोननो हादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।